Hello लोगोफोर गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय यूट्यूब चैनल स' नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजाङानो दं लोगोफोर स' फुंजानिफ्रायनो दिनै मोनसे ब्लग लाना फैलायबाय स' नोंथाङा नायलांबाय थादो स' लोगोफोर दिनै ओरैबायदि गरम ना मा बुंनो फुंनिफ्रायनो जोंख्लाबदों होनजायो एकदमबारे नायनो हागोन नै लोगोफोर दा बाहेरायाव ओंखारनो हाया बिखुं खामलायलायगोन आरोना नायदो नै एकदम मा बुंनो लोगोफोर ना गैया ओमफ्राय दा बाजिबाय 7टायावनो जोंख्लाबलायो फाग्लासो थैगोनसो मैया सानसे जेन थेने थान्दा जाना थादोंमोन बोथोरा ओमफ्राय आरो दिनै जाफिनबायानो स' लोगोफोर आं दा नै अमा आदार होनो नागिरबाय आरोना फुंजानि उफाय गैया लोगोफोर माथो खालामनो एकदम होआ होनबाबो गवाना लोगोफोर माथो खालामबावनोलै नायलांबाय थादो खामानियानो जोबनो रोङा बाला स' लोगोफोर आं दा अमा आदार होनो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय लोगोफोर थाब हाबा जाबा बिदिनो अमा आदार होनांगौ ओमफ्राय मामा बोरमा मोसौ खानांगौलै बेनिखायनो हाबा जानाङा मिन्थिबायना थाबनो लोगोफोर ओमफ्राय आंनि अमाखौ नै लोगोफोर आंनि अमाया देरहांबाय आरोना खनसे फिसा देखायनाया होनोसै आइया जालै गेन्द्रा रोजा रोजा थाखा मोननांगौ आंहा बेखौ फाननानै देनां सान्दुङा नै लोगोफोर आइयो थैगोनसो नै क्लाउडआ बोरै जादों बरियानो असम ओमफ्राय लोगोफोर नैबे एन्टेनाला मा बुस्थु सोरबा मिथियोबा खिथाहरलाय अमानो आदार होबाथाय नेबाय थानांगौ नङाबा नै दाउफोरा जि जमनानै थायो जानो सेस जाना होजोबो सालाफोरा उफाय गैया लोगोफोर माथो खालामनो हारसिं मानसि बेखौ मावजोबनांगौ आरोना लोगोफोर सासेयाबो हारसिंनो मावजोबनो हाया नालाय बेनिखायनो हेल्प खालामनांगौ आरोना लोगोफोर बिदि आरो जिउआव अनलायनायनि अनगा मा दं नामा बे मावनो हायैखाय आं मावगोन आं मावनो हायैखाय मावगोन बेफोरजोंसो सोलिगोनलाय मा होनो लोगोफोर बिदि आरोना आरो बिदिनो आरो लोगोफोर आंना गयफोरा नै बारा गोबाव जायाखै गायनाया दाखालिसो गायदों नालाय मेसेङाव जि दै होनानै फोथांदोंमोन आं अबेबा थैला जोब्बाय बाला स' लोगोफोर आंना नैबे बिथाया बारा गोजाम नङा आरोना गोदानसो आङो बेयाव रिसेन्टलि शिफ्टसो जादों आरोना बोसोरसेबो जाथ'वाखै दाबो खस्थ' माथो खालामनो ना लोगोफोर हाबा जाबाय हाबा जानानै आलदा जुदा जाबाय फैयाबा उफाय गैया आलाग थायाबाबो संसारनि नियम बेफोरो स' लोगोफोर दायो आदार जाखांबाय ओमफ्राय आंबो थांसै आरोना ओमफ्राय एबार खामानि मावखांबाय दुगै लोबै डिउटियाव थांदोलाय उफाय गैया लोगोफोर हारसिं जिबन मावबाबो जोबा संसारा बिदि आरोना माथो खालामबावनो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जास्ट बेनोमोन आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला अनना भिडिअ'खौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ' थाबैनो मोनगोन बाय बाय